Hello, खुलुमबाय बयनिसिमबो वेलकाम बैक टू द चैनल राजाखौ YouTube चैनलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो दिनैनि गोदान फ्रेश भिडिअआव नोंथांमोनखौ खनसे बयखौबो गोसो गोथारै बरायजोबनाय थाबावबाय आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं दा जों कर'ना भाइरास होननानै गोबां खोनागासिनो दंना दा बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो एसे दिनै फोरोंनो लादों बेनि सायावहाय दा कर'ना भाइरासखौ जोङो बबेयाव जादों बा चाइनायाव जादों होननानै मिथिदों चाइनानिफ्राय जाजेनदों होननानै जानाखि बे भाइरासआ जाबाय मोनसे काइन्ड अफ ग्रुप अफ भाइरास ना बेयो मोनसे जमा थानाय मोनसे भाइरास आरोना बेयो थारमाने आं बेखौ क्लासिफिकेसन होनो नोंथांमोननाव थांनाय नंला बेयो एक्चुअली माने सिगाङावहाय बेयो एनिमेलफोरनियाव जायोमोन बेनिफ्राय दा एनिमेलफोरनिफ्राय दा जिब जुनारनिफ्राय मानसिफोरनावबो दा एफेक्ट खालामबाय मानसिफोरखौ दा बेबायदि भाइरासखौ बांसिन जिब जुनारनि गेजेराव एटाक खालामनाय नुनो मोनो ओमफ्राय दा बे भाइरासआ मानसिफोरनावबो हाबबाय दा मानसिफोरनिफ्राय दा स्प्रेड जाबाय दा एक्चुअली बे कर'ना भाइरासआ माने एयारजों बारजों आरो मोनसे मा होनोमोनलाय टाच मा होनो सोरजोंबा नों जेन'बा दांनाय मानसिफोरनि मोदोमाव दांनाय जेन'बा मोनसे फिजिकेल टाच बेफोरबायदिजोंबो माने स्प्रेड जायो आरोना बेबायदि दा बेनि थाखायनो जोङो माखासे अनेक आं दा प्रिकसनफोरखौबो खोन्थागोन जायनाखि वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेसननिफ्राय पाब्लिश खालामनानै होनाय दं चाइनानि मोनसे उहुन होननाय जायगानिफ्राय मोनसे टाउन बा सिटि एरियानिफ्राय दा बे एक्चुअलि मोनसे नन भेज फानग्रा आरोना मा होनोमोनलाय वाइल्ड एनिमेल्सफोर चाइनिसफ्राथ' माबायदि जायो नोंथांमोना मिथिखागौ मा जायो बिसोरो एकदम जाफेरै बुस्थुखौ जाजोबो दा मोनसे हाथाय बाजारनिफ्राय बेबायदि जिब जुनार फानग्रा दखान जायगानिफ्राय बेबायदि भाइरासखौ बिसोरो माबादों आरोना बेनिफ्रायनो जादों होननानै बेनिफ्रायनो ओंखारदों माने थारमाने बेनिफ्रायनो मोनदों होननानै बिसोरो दाबो एकदम फुल एन्ड फाइनाल मोनसे माबा मोनाखै आरोना बिसोरो एक्चुअलि मा एनिमेलफोरनिफ्राय बेखौ मा होनोमोनलाय मा एनिमेलनिफ्राय बेखौ मोनजेनदों बेखौ जाबाय जेबो बिसोरो रिपर्ट मोनाखै अफिसियेलि जास्ट बिसोरो सासपेक्ट खालामनानै थादों आरोना मोनसे बे जाहैबाय सि फुड्सफोरनिफ्राय दा बिसोरथ' बिराद सि फुड्स जायो ओमफ्राय वाइल्ड एनिमेल्सफोर जायो बिसोर जिबौ जालाजोबो दा ओमफ्राय बिदिनो माखासे बिदिनो जिब जुनारफोरनिफ्राय मोनदों होननानै बिसोरो साननानै दं आरोना दाबो मोजां फाइनाल डिटेल्स दासिमबो बिसोरो मोनाखै आरो मोनसे खोथाया जाहैबाय मा बेखौ जायनाखि कर'ना भाइरास बे कर'ना भाइरासनि माने एन्टिभाइरेल भेक्सिनखौबो दासिमबो किउर खालामनो थाखाय मोननाय जायाखै दिहुननो हानाय जायाखै दा माने बेखौ बे जायनाखि कर'ना भाइरास बेनि एगेन्स्टै जायनाखि भेक्सिन नांगौ दा बेखौ दासिम गैया दा बेनि थाखायनो बे जै नोंखौ एटाक खालामबाय सेस बेबायदि आरोना दा बेनि थाखायनो बिराद गिख्रंथाव जानानै दं दा बेयो चाइनायावसो जादोंमोन मैया दाख्लि दा ओरै इण्डियायावबो फैबाय नै केरेलायाव दा कनफार्मेसन सासेखौ मोनबाय जायनाखि बियो चाइनायाव फरायोमोन बे मानसिया चाइनायाव वुहानाव मोनदां जायखिजाया चाइनानि बबेबा मोनसे इउनिभारसिटियाव फरायोमोन बे ओमफ्राय बेहाय बेबो इण्डियायाव फैबायमोन बिसोरो फैफिनदों इण्डियानि स्टुडेन्टफोरखौ चाइनानिफ्राय लाबोजोब्बायानो ओमफ्राय जायनाखि सोरबा दाबो बिसोरखौ आलदा मोनसे जायगायाव दोनदों आरो बे मानसिफोरखौ ओमफ्राय दाना सासे केरेलानि सासे स्टुडेन्टनाव बेखौ मोनदों बे जायनाखि मोनजादों बे स्टुडेन्टआ चाइनायाव फरायोमोन आगोलहाय ओमफ्राय बेनिफ्राय फैनानै दा इण्डियायाव ट्रिटमेन्ट खालामगासिनो दं बेयाव पजिटिभ ओंखारदों आरोना बेनाव कर'ना भाइरासआ बेखौ एटाक खालामबाय होननानै दा बेबायदिनो जानानै दं दा दहायसो आं रिसेन्टलि प्रतिदिन टाइम्सआव मोनसे मोनदों प्रतिदिन टाइम्सनि ब्लग पस्टआव बेहाय जोंनि आसामावबो आं नोंथांमोननो देखायनो जायनाखि कर'ना भाइरास जानाय आसामाव सासे मानसिखौ सासपेक्ट खालामनानै दङ बेयो जाहैबाय केरेलानिफ्राय फैदोंमोन बे मानसिया ओमफ्राय दा GMCH आव ट्रिटमेन्ट खालामगासिनो दं बे मानसिखौ दा जों बेखौनो आंखौनो बुंनो सानो नोंथांमोना जुदि जों केरेलायाथ' पजिटिभ मोनगोन सासे मानसिनियाव दा केरेलाफोरनिफ्राय फैनाय मानसिफोरखौ जाहाथे एसे नोजोर होयो आरोना ओरै आसामाव फैफिननाय मानसिफोरखौ दा ओरै केरेलानिफ्राय बारस्लायनानै आसामाव जानानै स्प्रेड जाबाथाय जोंहाबो गिनांगौ दं आरो बिनि सिमटम्सफोरा मा बेखौ आं नोंथांमोननो फोरमायलांगोन ओमफ्राय जायनाखि बे कर'ना भाइरासआ नोंखौ जुदि एटाक खालामबा नोंनाव माबायदि जायो दा बेयो जाहैबाय मा होनो रेसपिरेटरि सिमटम्स थारमाने बे नोंनि हां लानाया थारमाने रेसपिरेटरि प्रब्लेम जुदि नों हां लानायाव प्रब्लेम जायोबा ना हां लानायाव एसे जेनेबा प्रब्लेम मोननाय हां थोनो मोननाय ओमफ्राय बेफोरबायदि बिस इज जास्ट काइन्ड अफ सिम्बल आरोना सिम्बल माने बे साइन सिम्बलथ' नङा साइन जेनेबा नोंनाव बेबायदि हिन्ट खालामनाय आरोना नोंखौ माबायदि जेनेबा कर'ना भाइरासआ नोंखौ एटाक खालामबा जेनेबा हां लानायाव प्रब्लेम जानो हागौ नोंनाव एसे बे जायनाखि रेसपिरेटरि सिमटम्स होनदों नालाय रेसपिरेटरि जेनेबा नों ओरै बाहाय एसे प्रब्लेम जानाय हां लानायाव ओमफ्राय माखासेया जाहैबाय लोमजानो ओंखारनाय फिभार आरोना लोमजानाय मोननाय बेबायदि लोमजानो मोननाय ओमफ्राय काफ गगा मोननाय मानाय बेफोरनिखौ जुदि नों एसे थाल ला आरोना जुदि नोंनाव बिदि एसे प्रब्लेम जाबानो हां लानाय एसे प्रब्लेम ओमफ्राय गगा मोननाय ओमफ्राय लोमजानाय एसे आलदानिफ्राय आलदा साइसनि जाबानो नों बेखौ थाल ला नोंखौ ओमफ्राय हां लानाया एसे गुसुं जानाय आरोना सर्टनेस अफ ब्रिथ माने हां लाख'नो हाया मोननाय बेफोरबायदिफोर
ओमफ्राय बेफोरबायदिनो आरोना बेफोरबायदिनो नों माबाया जायनाखि बे हिन्टफोरा कर'ना भाइरास जुदि एटाक खालामो बेफोरबायदिनो सिगाङावहाय नोंखौ बिदि एटाक खालामग्रो नोंनि फार्स्ट बे रेसपिरेटरि सिस्टेमफोरखौ लांसफोरखौ बेखौ फार्स्ट बिसोरो कर'ना भाइरासआ एटाक खालामो बेबायदिनो कर'ना भाइरासनि बे आन्डार दा इलेक्ट्रन माइक्रस्कपनि जायनाखि सेम्पोल दं आं बेखौ नोंथांमोननो बाहाय देखायबाय बेबायदिनो कर'ना भाइरासनि जायनाखि सेम्पोल बे माबाया बेखौ इलेक्ट्रनिक माइक्रस्कप सिङाव माबायदि नुयो बेनो ओमफ्राय बेनो आरोना ओमफ्राय दा नोंथांनाव जुदि कर'ना भाइरासआ नोंखौ एटाक खालामबायबा दा जोंनावथ' दाबो सफैयाखै दा सफैनो हागौ जोंनावबो बिसास गैया दा बिनि थाखायनो जों जेब्लाबो थाग थियारि जानाया जोंनि खामानि फार्स्ट प्रायरिटि दा बिनि थाखायनो जोङो माखासे जोङो साब सिखोन थानांगोन आरोना बाहाय माखासे होननाय दं वार्ल्ड हेल्थ अर्गानाइजेसननिफ्राय बेयो पाब्लिश खालामनाय दै मा होनो बाहाय मा होनदों जायनाखि बे कर'ना भाइरासखौ प्रिभेन्ट खालामनो थाखाय जोङो आखाइफोरखौ अबेबा थांनानै फैबानो सोरजोंबा लोगो हमनानै फैबानो सोरजोंबा हेन्डसेक लानाय बायदिसिना हाथाय बाजारफ्राव थांनायफ्राव न'निफ्राय न'आव फैफिनबानो जों आखाइखौ खननै खनथामजों मोजां सु साबोनजों ओमफ्राय जेनेबा नों अनेक साबोननि जेनेबा नों हेन्ड वासफोर इउज खालाम ओमफ्राय नोङो जायखिया आखाइखौ साब सिखोन सु आरोना अबेबा थांनानै फैयोबा बेबायदिनो ओमफ्राय कभारिं माउथ नोंनि मोखांखौ नैबे खुगाखौ बे खुगायाव मास्कजों माबानानै ला आरोना बाजाराव थांबा नों जेनेबा नों मानसि बुरजा जमा जानाय जायगाफ्राव थाङोबा हाथाय बाजारफ्राव थाङोबा बेखौ मास्कजों ओरै माथुनानै थां आरो गगाफोर मोनबाय बायबायथ' जाहाथे नोंनि माबायाबो दस्राव बारस्लायनो हाया जाहाथे बेनि थाखायनो जोङो कभार खालामला आरो मास्कजों जेनेबा एकदम मानसि बुरजा हिउज मानसि बुरजा थानाय जायगाफ्राव थाङोब्ला ओमफ्राय नों जायखिजाया नोङो साब सिखोन थानांगोन आरोना बेबायदिनो ओमफ्राय काफ गगा मोननाय जानाय ओमफ्राय गगा मोननाय जानायफ्राव बेबायदिनो जायखिजाया नोङो एसे गगा मोननाय बायदि जायोबानो नोंनाव एसे गगा मोनबा नों एसे थाल ला आरो बेबायदिनो ओमफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय ना बे जायनाखि बे कर'ना भाइरासआ ओंखारदों जादों बे जायनाखिफ्राय स्प्रेड जादों मेन बुस्थुआनो बे एनिमेल्सफोरनिफ्रायसो दा बिनि थाखायनो जों बेदरफोरखौ जायोबा एसे मोजां रोखोमनि कुक खालामनानै जा बेदर बा दाउदैफोरखौनो जायखिजाया नों माबा मोनसे बेदरफोर जायोबा एसे थाग थियारि जानानै जानाया गाहाम बेबायदिनो ओमफ्राय बेबायदि स्प्रेड जानाया बे माबानिया सोरजोंबा क्लस कन्टेक्टआव थाबाय थायोबाबो बेयो स्प्रेड जायो दा बेनि थाखायनो नोङो जायफोरनाव गगा मोनबाय बेफोरबायदि मानसिफोरनिफ्राय एसे बाराद्राय खाथियाव दाथा आरोना बिसोरखौ मास्क गाननो थिन क्लासफोरावथ' बिराद दिगदार जायोना गगा मोननायजों खाथियाव थाबानो गगा मोनफानो नागिरो दा बेबायदिनो दा बे जाहैबाय वार्ल्ड हेल्थ अर्गानाइजेसननिफ्राय पाब्लिश खालामनाय जायनाखि प्रिकसनफोर बेफोरो जास्ट नोङो एसे साब सिखोन थानांगौ बेफोरबायदिनो ओमफ्राय नोंनाव एसे बेफोरबायदि जेन'बा हां लानायाव हाख'वा एसे प्रब्लेम जाबाय गगा मोननाया बारासिन जाबाय ओमफ्राय लोमजानाय मोनबाय थायो बेफोरबायदि एसे माबा जाबानो नोंथां थाब हस्पिटालाव चेकआप खालामजा जाहाथे जों कभिडनिफ्राय रैखा मोननो हायो आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनगोन आरो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों एसेबाबो नोंथांमोना मिथिनो हाबाय होननानै आं आसा खालामबाय गोजोन्थों बयनिसिमबो बाय बाय टेक केयार